Sisana zora sofeka basana zora sofeka basana zora sofeka kalau siap tunggu. Apakah bisa jadi buka? Apakah bisa jadi buma? Apakah bisa jadi bidok? Apakah bisa jadi bukarajuk? Apakah bisa jadi besajuk? Apakah bisa jadi bukara milan jai riang? Acha. Nepal sila ni. Oh, Nepal sila ni sina. Isu boyos nunggu. Bodoh. 3 बर्ष besar. Ek minit kan ozum sini borong nang sini bagi dofani bagi no ma lang mama di jaka bisa jadi borong bagi sing ek minit jokon sini tonggayan. Start.
Belai khadumani bo sakri khai tongo bo phaika bono kasuka जों दफानि सामुं जांनाय रक जों तो दफानो रक्षा खायनान बागै दफानि खरकसा बरगनि उपरो आक्रमण आबो जों नासिगि जमायना जों बिश्वजित बायदिनि सगलायमान तामबा नों बतिफ्रा आं बतिफ्रा आबोनो जों सगलायमान जास्ट जों बाय गायसा नों आयं नाहारि बसा लाखि जों बाय जों एकटा फटो आं रक्ता Karasin borok kisah miserang juga kan no sembuka komunin kasu bay nong plus local ni jeta netar tongnai borong fan convince khai no bakam mit 저 koksaga min bagi जों khai थानाय जों दलादलि khai दिग्रा जों देखायबानो बिनि मानथाय सक्तायनि बेपार तियै जों अवले जों कग्रि थां आसनो कक जों जेसाबा खायनाय जेकुनु लामातै जों खायना नाखाय एफआर कपि न अब आं Ini okra Anthony no saka abarum bonon nung jethebe photo boi rodi जों नायनाय आरो ताम बायाम नि जाका एमं जों उकिलो बय परामर्श खायनाय नाय जे ओ बयाम मनो जे जेबेबे खायगा आबो सीमाहीन तिनि बखाबो यगैन दं विशेष करे आंले एकदम ताम थानाय आनलाइपो आं सुदो एकमात्र तिनि मुया सानाय जों बागैनो अनि 42 बছর राजनीतिको आं सुदु मुया सानाय रं बागै सामुं खायतो ए 42 बছरनि कानि पलिटिकल किन्तु जों नरंनि बागै खा दुफान ताकताम खायनायबा ताबुक सिनि अवश्य आनि एकटा कक नरं थानि टेक अनां गोबां मा कक साना नायलिया नरक एफआईआर खायगा एफआईआर हा tai buagra no kam kok ko sari dohor abo bong ni buku te sini okra ro kisa short kai salai jai ang loge thana ni chesta koi ko ano पुलिस को बादा कैका नोंता थांखो बे साइसो नों थांमै आं तो खबर चावै थांखा आं जे खनाखा मात्र थाना ने नायखा आंबो ये आपने सं बदल सं आं तिनि बिश्वजित कुथिनो आइनो बुसाला कुथिनो तो ये समय तांनाय आपने सं आनो जत्त जगह चुबादि आं बो बिश्वजित देबरमानि जस्टिस माइनान बागै आइनि नांखे प्राण बुथांथो थय बुरिनाय हायबुनो आं तिनि अरो बिश्वजित देबरमानि नगो बाचावै आं समायतै कग्रियो आके ताइ कग्रियो ताइ आं कग्रियो किसा हिमनाय थांनाय नांखेबा आनो किसा मिसाबो ज मानसाक सुबालायदि आनो मियाखि ब्रुनो मसा सयबांगा बरफ बसारखा बुबाग्रा फैके नं चंबाय मा थांनाय आं साका ब्रुनो कग्रिखा आं थांनाय नांखे जे जागाबो थांनाय नांखे दिल्ली सुप्रीम कोर्ट बो आं थांनाय हाई कोर्ट बो थांनाय आंबो ए आं बन बागै जतन काबगो आनो सहयोगिता खायदि आखे आं आबो पिनातनाक न केस खेनि हिनि बिनि बायोडाटा जतनाखा पिनातनाथ बिनि नक बिनि बुफानि मुंखे परेशनाथ बिनि नकखे कांचनपुरनि सातनाला सुकनासरियो कलेज उक्लगो बिनि नक जत आं बायोडाटा नाखा बिनि बागै आं केस खानानि ताबगो तयारं तंगो bo salsa salni bisin ang bini bumongo personally case kena ang bini bukra bufa bisojit ni bufa namna hambai nin number tunggu tai only ang tai dukho jonok khema tong mokhe hai aini bisojit no wak tak buthar dekhe buthar tongmani kuno media प्रकाश खाइ जागिया यस कोनो मीडिया प्रकाश खाइ जागिया आं मीडिया रकनो बार कोइमानी कोनो सजागिया साकाना रक जेनुइन तंगदि चिनि बरकनो बो हामयांखे हामया फनगदि नरकनो बरकनो बो हामयांखे हामया फनगदि ने काबगजाक किन्तु बरकनि बरक जे आसुक निष्ठुर बाबा निसंस बाबा जे खुन खाइमानी नगय तंफनो आबो मीडिया प्लेसिंगा ताइ थाइसा कक्के हाय आफुरु 44 जारि आइन
চালুং দङ কিন্তু কোনো 44 नि आइन व्यवहार खाया जे मात्र रविवार सालबो आइनि बुचा मारिनो आं नगद बुनानै नै नगद बुनाय आनो विभिन्न महल থেকে संजाखा बरबो नुं तुनांनाय आं साका 80% नेपाल टिलाव तुनांनाय 20% खेबु देमदमो तुनांनाय परिस्थिति मातां चिंता भाबना खायै आखे तामा खायजाखा ओयां किन्तु 44 जारिं दङ किन्तु सीआरपी प्रोवाइड खायजागया विश्वजित ने डेड बॉडी टुबु फुखे नेपाल टिला गोटा एलाका नेपाल टिला से टुबु नाइन माबा गोटा एलाका वो सीआरपीएफ प्रोवाइड खाइतिन जाखा बारि सिलिं जाखा आं बुखानां जाखा बुखा मुक्ति क्लै जाखा तामो चंबा गुंडा देबा तामो गुंडा दे तामो बगे ता बोले नेपाल टिला बोले बो सीआरपी प्रोवाइड खाने नांफि 44 जारी जेखना आइन अमान्य खेतिन जाकमान आबर जागाले तामो बगे सीआरपी प्रोवाइड खाइ जाक जांफि যখনই সিআরপি প্রোভাইড খাইজা খাইনি আইন খুনজো সখা আং লগা লগা দেমদম তনানি হি তৈয়ারং থাকা দেমদম টুবকা নেপাল টিলা টুবনাই বনাইন কাপ তিনিনি সালার যে লোকাল এমএলএ রক যে সামানি তাম তাম কগলাম সালাজাতে এমএলএ তাইনপু সানাং মাকে হাই জংবু নারক বাইতঙ্গ মাতাং ব যারা বিশ্বজিৎ ন বুথাইরা ন বরন दाइदी न रम रिनाय हिने आसुक न कक सानंगो आं कायसा वाना माखे हाइसे बे समय केसो थानानि केसो थाना नंगो आनो बरफ जेखेबो बादा जतनिनो खर्चन साजरि apa number Atas salah. Mudiko mai. न्यूज बाइट नहीं था oh ini number द किस्सा तुंगरि न्यूज थानाय न्यूज थानाय जों दिनै आगुलिनी একটা টিম और ताखु विश्वजित देवबर्मानी नग फाइका चिनी और तिप्रामथानी आदं रक दंगो आइनपिटिनी आदं रक बतंगो टीओआईपीसी आदं रक बतंगो ह्यूमन राइट्स अर्गेनाइजेशन नि बरमगनां आदं रक बतंगो जों একটা जॉइंट एक्शन कमिटी नि आदं रक ते जुदा जुदा गोबांमा बदलनि आदं रक जों प्राय 50 जननि একটা টিম ताखु विश्वजितनि नगजों फाइका एवं फायै बरगनि खादुमाव जोंबो फायै बरग बाय मानजाक फाइका जेनेबा खादुजाकनो जों अरो दिनै गोबांमा कक खनाय दैबो चिनि बिसिं मानसुकमानि जों फाइजागो 144 जारि ख्लाइजाक जागाओ जेदिनो बुथार जागो आरो कोनो पैरामिलिटारी फोर्सेस बा एडिकुएट फोर्सेस रिजागिया फियाबा विश्वजित देवबर्मानो बुथारमानि उलो बिनि डेड बॉडी जखन नेपाल तिलाव तुजागनाय आजराओ पर्याप्त परिमाणे साफिशिएंटली पैरामिलिटारी फोर्सेस सीआरपीएफ आरो मुतायन ख्लाइजाका मकक रंनो खनाय जों दिनै तिप्रा हास्तेनि चिनि दफानि जत्त बरक बेलाय वान सुक्थाय दङ बोथारियानि आगे आरो कुनो फोर्सेस रिजागिया बोथार पाइमानि उलो हंके आरो फोर्स दिनै गोबांमा हासगो जों नुगो टीएसआर एबा पैरामिलिटारी फोर्सेसनि कैम्प रगरिजागो फियाबा जिरानिया हाय रानीर बाजार हाय बा निनि कुमारघाट हाय विभिन्न जागाओ जेखाने चिनि तिप्रा दफानि बरक रक गरै आरो किन्तु कुनो पुलिस बा पैरामिलिटारी फोर्सेस नि कुनो कैम्प रगनु गेसा तो मोबा त्रिपुरानि सरकार बा जे हायुं न चालक तंगनाय बरक चिनि बरकनि बागै वान सुगिया जों थैतों जों थांतों आबो बरं थानि कक कतरि आबो नुकजाक खातिनि अरो फाइजों आबो नुखायजे जों कं साना मुसुंगो दफा थानसा मा तंगनाय दफा तिनि मकल तेबो मा फियगनाय तेबो कामके मा नायनाय जोंनो बुइ जतन केबल खे नुगनाय जों क्राक खे बसालायनि किन्तु जों तिनि समय तांलायखारो एवं बुइनि दफानि बरक रक बाय तानलायनान बुलायनान अकगनो जों साया anyone can speak anything but we have never provocated any group of people to spread the communal sentiment in Tripura. We want peace and communal harmony in Tripura. जों नायो बुइबो शान्तियो तंथं जोंबो शान्ति तंनाय
जों शान्तियाव तंथानि केबता एक थुं जोंनो जदि एक खांखे जोंबो किन्तु जों थानसांखाय जे दफा ब्रिटिश रंनो थांगै युद्ध खलायै द्वितीय विश्व युद्धव जापानिज फोर्स नो परास्त खायनाय दफानि बरग्रब जोंनो किन्तु केबो बेलाय चुगियानि तावान सुक्तुं हायजे जों बयनि दफानो मेसेज ना मुजुंगो संखा बाया जिनि बखा ताबुकबो जों शान्ति नायै जों किन्तु बयनि दफानि एगेन्स्ट जों थांगिया कयजे जिनि बरगनो सेटलमेन्ट रेनान थांदानि बिनि नक गाना बरिजाक नाया आंगो कगनो तेई बैसा फिलिमा सावायते आनि एडिसि बिसिं रिजाकनानि जागानो सितिनि बरक अरो केबेंगै दंगायते दफानि ताकुब्रक जों मासि जानाय बेलाय खायरं मासिंसा तिनि नरक नुगिन दंगान गाना बिनि ताकु बिश्वजितनि बिहिक तै बिनि बकराजक बिनि बकरा रबसाजाक एवं बं जास्टिसनि बागै जों जत मथानि आदंदक जों सालायका जों आगरतला फिरक थानाय बुबाग्राबो फायनाय हाई लेवल एक कमिटि खलायै बिश्वजित देबबर्मानि जास्टिसनि बागै जों डिमान्ड प्लेस खायनाय दिनै त्रिपुरा सरकार जारा चालकनाय बरनो जों मासाव आबो बीजेपी फानका बा तैकुबुनि मथापानका सरकारो जारा तंनाय र नरक लामाओ कैंडल मिसिल सिमी खायै हमचांग मिसिल सिमी खायै जे बरग्रक बिश्वजित न बुथारका ताबु बुनक बरनो सिनेमायाखौ आं अनिमेश देबबर्मा जगदीश देबबर्मा अनंत देबबर्मा जों व्हाट्सएप ग्रुप ऑफ वीडियो क्लिपिंग्स नायसे जोंसे खुनिन बुमुंसि दंखा त्रिपुरा पुलिस नि बरग्रक 70 बछर रम्बी पुलिस डिपार्टमेंट चालुगै नक ताकबो नुगियाखौ खुनि साबो मकि जोंनो थंना नायो तिप्रासारो किन्तु त्रिपुरान सरकारनो क्षमा खलायग्लाक तिनिनि मंत्री खना मंत्री तंगलाक जों ताकबो कयो जिनि अमु डिमान्ड जे बोथारनाय रंनो अति सत्तर बर्न रमजाक नांथुं तारपर सुकुबुनि कक गायছে তিনি বিশ্বজিৎ बोथारका खना ते खरकसा अगुरनो बोथारग्लाक खना दीपुनो बोथारग्लाक तामो ग्यारेंटी तं बिनि बागै जों दफा थानसाकलाय जे कालप्रिट रक मानजा ग्यासाक जिनि आन्दोलन चलिरि जों मातलांनाय आं गोबां कक साया जत फाइ मानजांनाय ताकुक बुकुग्रो पीस एंड हार्मनी मेंटेन खलायदि बुइबाय जों बुलायना तकलायना थांगे जों जास्टिस सिनाय अमन चिनि कक हम जास्टिस आइन दिगे सेब साबदिगे जों थानाय कारण ल एंड अर्डर से एडेनो क्वेश्चन खायजांनाय दिनै बुइनि बसंनि आन्दोलनाव बुइनि बसंनि बन कल खरसे इनोसेंस बिश्वजित देबबर्मानो बिनि डिउटिनि फिरु फाइफ्रु बनो बाहायके बोथारमानो हमके बेलाखे हमको क्रिमिनल हमके बेलाखे क्राइम कतर आबन बागे जों उइलानो दाबो जों नेशनल ह्यूमन कमिशन जों अलरेडी कमप्लेन रहका नेशनल ह्यूमन राइट कमिशन बरक अबनो इन्वेस्टिगेशन खायनो आबन यागुलोनो दिनै जों बरनि जे एफआईआर खायमेनि जों आ कपि रिसे कपि माखा बन एफआईआर कपि मायाको आबो मामोन यागुलो जों बरनो बाहायके लीगल फाइट खायथारनाय राइट्स नि बिसिंथि लीगल सिस्टमनि बिसिंथि जों आबनो जों साइतंनाय ते बरनो जों सोबानाय हंगा चोबामान बिसिङाव जेटा पारपिट्रेटर जे खलायनाय जे बरनो बोथारनाय आबरनो पानिशमेन्ट मारनाय पानिशमेन्ट रिया हंगाखाय जों जत ह्यूमन राइट्स जों इंटरनेशनल किबा नेशनल जों जत दिगिनो अबनो जों साइतंनाय जों बाहायके जास्टिस माना बागै आबन बागै जों अलरेडी प्रिपेयर खाय जों अलरेडी सबमिशन रखा जों ताबुक जे बन टाइम बन जरा जों आबनो नायसिनि दङो गाबन साथे साथे ताबो लागा जों खाना पाइके तिनि ता लागा बर रमियाखौ गा रमियानो जों गभर्नमेन्ट आर्ट्स खायने पुलिस ना आर्ट्स खायने जेटा बरनो दतिनो रमनांथु रमि पानिशमेन्ट नांथु as per the law हंका अब रिया हंका जों तेबो कुसुक बेराम थाङै जों बिनि जास्टिसनि बागै जों फाइट माखायना कारण अब दिनै शुद्ध ह्यूमन राइट्स होनै जे एंगल जों थाया अब सारब जों as a ST atrocity act 1989 ने आबनि जे सेब साब दंमानो आबनो तिबो जों बिजा जों नायने जों कमप्लेन अलरेडी उनको ड्राफ्ट खायपेके जों अब रहनाय हंगाते जों ताबो अब खनाका जेटा बिनि बकरा जेटा जे पारपिट्रेटर जे बुं मानखा आबनो एगेन्स्ट अब पार्टिकुलरली
केस खायनो होनो साजाक जों बरनोबो जों केस खायथेनो जों बरन सुबानाय जतथुक जेसिनि सेबसाब तमन बिसिङाव आबा हायकेनो जों पिस एन्ड हार्मोनिटी लिगेल सिस्टेम तै थाङो जों जास्टिस जों मानो बागै जों ट्राइ चाइटुबो दं ताबुजारा